खालामनिया लुखबजोब्बाय बैखौ बस्था गोदान सोनांगौ बस्था मोनसे जोब्बाय आद्रा हानबावबाय फिसा बानायबायदि नुयो बै माबा दंफाङाव बाथाफ्राव अमा दाउइ ना मा होनो गरसे गरसेखौनो लस जायो जोंथिं अमा फिसासो नानिनि लाहायावनो होबाय थादोंमोन आगोलाव बे बागाननिफ्रायनो लाबोबाय थादोंमोन नानि नागिरला नालाय गोदोना न'जों खर'जों लोगोफोर जोंहा माबा थाव जानो बेसर सुदोंमोन नालाय बेसरखौ सुग्रोनानै लानानै माने मिलाव हैगोन आरो ओमफ्राय दा सुखांनानै फोरानबाय आरो माबायाव सान्दुङाव फोरानबाय मोजां स्रेम स्रेम फोरानसै बेसरनि थावा मोजां अरिजिनेल जायो न'आव बेबायदि बानायनानै जायोब्ला दा बेखौनो जोंहाबो थाव जानो थाखाय सुदों आरो सुग्रोनानै फोराननानै लाबाय ओमफ्राय उनावहाय रानोबा मिलाव हैनोसै जानो हागोन माबायदि नोंथांमोनहाबो बेसरनि थावा अरिजिनेलथार बाजाराव बायोबा मानि एसे दामाबो बांसिन लायो नालाय ओंखायनो दा न'आव बेसर एसे दंमोन नालाय दा बेसर बेखौनो थाव बानायनो सुदोंमोन आरो दा फोरानबाय दंबावो एसे ओमफ्राय बेखौ फोरानग्रोनोसै जायगा थोआ नालाय ओमफ्राय उनावहाय बे रानबा
सुदेरनानै फोरानदेरबावनानै ओमफ्राय मिलाव ज' लांसै आरो खनसेनो जानाय बायदि। लोगोफोर, आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानो। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होदो।